Good morning everyone. And welcome back to the Joy Shiva Shombo vlog. ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरोना मा होनबावनो मेन खोथाया ओरैबायदि जाहैबाय दाथ' नोंथांमोना बोथोरखौ नायनानै सिनायखाबाय बयनिबो जायगायाव अखा हादों जोंनियावबो एसे एनै हादों मैया मोनायावबो द्लाम हादों बारा हायाखै ओमफ्राय दा नैबेयाव दैज्लां बोथोरनि अखा हादै नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरनाय जाहैबाय आरोना थाबैनो 2 लाख जानो थांगासिनो जोंनि चेनेलाहाय ओंखायनो अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा थाबैनो होना होसिजोबदोलै थाब साबसक्राइब खालामस्लाजोबना होथारदो आरोना रायजोफोर ओमफ्राय मेन रिजोना ओरैबायदिलै आंखौ माने मानसिफ्रा आंखौ मबाइलाव बिराद बोरायनाय नुयोना आरा मबाइलाव आंखौ बिराद बोराय नुयो होनो मानसिफ्रा जेरावखि लोगो मोना मानो आया माने मानसिया मोगथाङाव आलदा मबाइलाव आलदा एक्चुअलि मेन रिजोना मा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने मबाइला मानसिफोरनि मोखाङाव बोख्रेबजोबखायो आरोना मबाइलाव आलदा बा मोगथाङाव आलदा बयबो बिदिनोखा आरोना एसेबाबो सोलायखायो ओमफ्राय जायखिनि जेन'बा लकेल एरियानि जेन'बा लोगो मोनबाय थाग्रा बिसोर आलदा नुवा आरोना खिन्थु बै एसे गोजाननिया माने मबाइलाव आलदा नुयो मोगथाङाव आलदा नुयो बेबायदि होनो आरोना आंबो सानसेखालि मा जादों मिथिया सानसेखालि मिलाव दाउ गेलेनो थांबा ओइ आदा इन्टारटेनमेन्टआ नों जाबाय आयौ माथो मानसिया आलदा हिनजाव नोंलाय जादों थैबावसैब्ला होद न'आव खोन्थाबालाय बेबायदि जादों आरोना रायजोफोर ओंखायनो मबाइलाव आलदा मोगथाङाव आलदा नुयो आरोना रिजोना बेनो आरोना खिन्थाहरखाबाय एडभान्सनि आरोना रायजोफोर थ' दिनै भिडिअआ मा जागोन नायलांबानो जाबाय चलो थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ दायो आइपिएल गेम जागासिनो दङ आंबो आइपिएल गेमखौ जोबोद मोजां मोनो आइपिएल गेम नायनानै आङो बोरै फैसा आर्निं खालामनो हागोन आं बेखौनो सानगासिनो दं आरो दा बिनि थाखायनो आं इउज खालामगासिनो दङ 1xbet बिनिनो बिटिं वेबसाइट बियो मानोना नोंथांमोना 1xbet इउज खालामनानै फैसाबो खालामनो हागोन आरो आर्निंबो खालामनो हागोन iOS आइफन बायदि बियो दा जोबोद ट्रास्टेड गेम आरो बेखौ सारा दुनियावनो मिथिजोबो आरो बयबो आरो बे गेमखौ गेलेनानै देरहायोबा नोंथांमोना रियेल मानि आर्निं खालामनो हागोन आरो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ आरो आंनि महरखौ इउज खालामबा नोंथांमोना 26,000 फार्स्ट डिप'जिट मोननो हागोन थ' ओमफ्राय आं दा माने गुवाहाटि फारसे आगान सुरलांनो नागिरदों आरोना माने गुवाहाटियाव आंनि हाखौ एसे नायनां नोंमोन खिथायाखै आङो गुवाहाटियाव हा आधा बिगा दं हा गोदो बिबथै बायना होनाय गैला बे जायगायानो जंगलिया जाजोब्बाय आरो बाजै मोनाबा बोरै दङ आरो दाथ' गैया थट' सालायो बिराद थट' सालायो नालाय बिसोरखौ दोनबोयो आं बे जायगायावहाय दा थांनानै नायनोसै मारै जानानै दङ बारा बिसास गैयालै आंजों थाखा फैसा जाबाथाय बेयावनो गुवाहाटियावनो फ्लेट बायनासो थायोसै आङो देनां लिंहरबाय थागोन आं सोर आलासि जाहैनो जाहैलाबाय था ज' नायलांबानो जाबाय आरोना रायजोफोर जोंहा गोदो सिगां बायग्रोनाय हिसाबै माने एसे खमनि मोनदों आरोना 2,25,000 ओमफ्रायथ' दा आयौ सोंजाया सोंबानो 1,90,000 लाख होनखायो बिदि जानाबा गखाया आरोना रायजोफोरा एकदमबारे देन्जार दाम जाखाबाय आरो जा गोदो बायनानै दोनखानायखायसो एसे जंगलिया जायगायाव आरोना दा फुरा टाउन जाबाय आरोना बे जायगायाबो ना नों लोंनो नैखौ लाफैबोलाय आयाव साइसा फुरगाव बिरा हरा स्पेस मुलार गस्ला गोदान नामा दाग' जाहैदों गस्ला नामा नायलाय दाग' रायगोनै फाग्ला दाग' जाहैदों ए दाग' ओरैनोबाबो गानखायानो नङा गोदानखौ बाथाय गोदान होननाय जिनिसजोंना खुनु लोब्बा गैया नङा गोजामानो जायो आंना ना गोजामानो जायो आं दाग' गाननायसो सोरांस्लाब माने बै सालबारिखौ थांना फैखोना माखो नों एसे माबा हैदों आङो पेमेन्ट हैदों बुरैनो फाग्ला सिगांलाय बे फुजा नायना फैलायबाय एटलिस्ट रायजोफोरखौ सफैयोब्ला गोदो जोंनि आफामोन लुनानै गालांनाय दालांखौ जों हाब्बाय आरोना रायजोफोर जोंनि आबौमोन लुलायनाय बे दालाङा आबौमोन बेहाय खामानि मावनानै फैसा मोनलांनाय जाहैदों अय थासारनो सेक्सि ब्राइट सरायगा दालां हेभि मस्किउला हाबरबाला टाटा मार्क पल' नुखायो सयथि दैयाथ' आयौ हालोम दैलोम गोलावखा जाहाजजों बारोबा गिदिरबाथ' आधा बेनिफ्राय गोलावसिन दालां जागासिनो जोंहा फुलबारियाव जादों
फाइनालि नै सान्द्रि मोखां थाग्राखौ मोनफैबाय सान्द्रि मोखां ओरैसै वाव 90 बोसोरनि उनाव दिनैसो गुवाहाटि सफैबायना रायजोफोर वाव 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 जोंनि भारत हादरनि एकदम सबसे लेथ्रासिन जायगा होनबा बेनो गुवाहाटि एकदम गेल गेल दाला दाला ट्रेक्टर दाला दाला दाखोरजों बुंफबनाय फाग्लाफोर बायदि फाग्ला साइड दे नहले गारि थारि उरायदिम फाइनालि गुवाहाटि सफैबाय आरोना रायजोफोर एकदमबारे गुवाहाटि सफैनानै फुरा गोसोखौ हेपि मोनबाय आरोना आङो लकेसनखौ नायनो हागोन नोंथांमोना चेक दिस आउट गाइस गुवाहाटि दा गोबाव जाबायमोन गुवाहाटियाव फैयासै माने दा गोबावनि उनाव आरोना ओमफ्राय आं मा खालामफैदों आं रावबो खिथायाखै दाबो खिथागोन आरोना आं 90 बोसोरनि उनाव दिनैसो गुवाहाटि फैनायनि खोथा ब्रह्मपुत्र एकाडेमि खाथियावसो दं आं नै गुवाहाटियावनो आरोना एकदमबारे ओमफ्राय आं बबे जायगायाव थांगोन आंबो मिथिया आरोना फाइनालि रायजोफोर दा माने आङो आबु गेम्स थाग्रा खाथियाव दंफैयो आरोना माबायावहाय मासख'वा होननाय जायगायावहाय आबु गेम्स थाग्रायावहाय ओमफ्राय आं दा बे बिल्डिंआव नै देखायनो आखायाव लागोन आरो दा रायजोफोर नै बेला आबु गेम्स थाग्राया नै जोंना बावनो थायो आरोना आबु गेम्सआ गाबज्रिहरनो नामा ओइ आबु गेम्सरि आबु गेम्सरि सिखारदोंना सिखाराखैथाय बेनो आरोना जोंना आबु गेम्स थाग्राया रायजोफोर बेयाव दंफैयो आरोना आं दा ओमफ्राय माने बे थाग्रा खाथियाव माने आं गोदोनो गुवाहाटियावहाय माने हा फवासे बायनानै दोनखादोंमोन नालाय फवासे माने आधा बिगायानो होनजायो आरोना जेन'बा माने हा बायनानै दोनखानायसै नालाय रायजोफोर ओमफ्राय नैबेनो आरोना माने आंना गेटआबो बारा माराम जायाखै ओमफ्राय मारामा बारा जायाखै आरोना थिगैनो दङ जायगाफ्राबो बोरायजोब्बायलै गोदो आदै बायना होनायमोन आरोना गुवाहाटिनि एकदम मासख'वा होननाय जायगायाव आरोना रायजोफोर नोंथांमोना आं दिनै खोन्थाबाय माने आङो बे जायगायावनो देनां थिग गैया माने आं बेयावनो फ्लेट बानायनानै थाफैनो हागौ आरोना जेन'बा माने बेखौनो आं माने सानगासिनो आरोना माने जायगाया एसे जंगलियाबो नालाय बेफोरबायदि जंगलिया दंजोबो ओमफ्राय आंनाबो बेनो आरोना हाया माथो बिस गोलाव आधा बिगा जाबावसो माने गोदो बिबथै बायलाबायना होनाय आरोना खमावनो मोनदों आङो बारा दाम नाङाखै माने बे टाइमावहाय माने गासै 2,25,000 मोन आरोना बे टाइमावहाय 2,25,000निनो मोनदों आरोना रायजोफोर ओमफ्राय दा बेहाय न' नेनो थाखाय बेबायदि ओरैनो गायलाबायनानै दोनदों आरोना जेन'बा सासे माबाखौ दोननाय जायो बेहाय बुरि माने बुरिसिम थांलायलांबाय आंहा सासे बाजैखौ दोननाय जायो आरोना बेहाय न' नेनो थाखाय ओमफ्राय दा लासैनो माबानोसै जोंनि बिबथैनिनो फंबायनि माबा हिन्जाव नालाय बेखौ दोननाय जायो आरोना बाजैखौहाय ओमफ्राय फिसाया खामानि मावहैनो थांदों बिदिनो टट' बायदिसिना सालायलाबाय आरोना ओमफ्राय फुरा आं दा आंनि लुक्सखौ बदलायबाय मानो होनबा सिनायिनि आरोना रायजोफोर आंनि लुक्सखौ आं बदलायबाय सिनायिनि ओमफ्राय बे ओरैजाय जोंनि लकेसन ओरैजायबो जोंनि लकेसन